बाबाया मोनसे बेराम जादोंमोन सार गोब्राब बेमार बेखौनो भिडिअ खालामनानैसो होनो होननानै कल खालामदोंमोन सार। ओमफ्राय दा आङो बिनि थाखायनो एसे रायजो राजानाव एसे माबा खावलायनो सानदोंमोन बाबु। रावनाव खावल'बो मोनाखैबाबो बिसिनायाव गोलैसोनानै दङ। आङो रावबो फैया लिंहरबाबो। नंगौ समरसिं नार्जारिनो दिनै नोंनि हेल्प नांगौ। नोंथाङा आंनि भिडिअखौ नायदों, नोंनि हेल्प नांगौ। दिनै बिनि बुहुत हेल्प गोनां जाना फैदों। नोंथांमोनहा सिगाङाव ससे भिडिअ नुखाबाय। समरसिं नार्जारिया दिनै गोबां माने बेरामजों भुगिनानै दङ। गोब्राब बेराम, बेनाव किडनियाबो बेना प्रब्लेम जाबाय आरो बिदि प्लास अन्थाइ जादेरबावबाय आरो लांआवबो प्रब्लेम जाबाय होननानै बुंदों। लांआव दै थाबथादों नामा, दा अपारेसन खालामनांगौ। बे माने सिगां समावथ' बेखौनो बेफोरबायदि रां रावनावबो बेफोरबायदि डनेसन बियाखैमोन। मानोना न'खराव जा एसे एनै रां रुफा दंमोन, थाखा फैसा दंमोन, बेजोंनो खालामबाय। नाथाय उन सिगां रावबो गैया होननानै बुंदों। दा बेनिखायनो नोंथांमोनाव बयनावबो दिनै रांनि दिनै एसे एनै खेन्दा नागिरदों। अननानै नोंथांमोना हेल्प खालामदो। आं दिनै आखाइ खबजोबबाय नोंथांमोनखौ खावलायगोन। जा हायो नोंथांमोना समरसिं नार्जारिनि न'खरनो मदद खालामदो। मानोना दिनै बेखौ सिगाङाव सिलिगुरियाव लांदोंमोन होनना बुंदों। सिलिगुरिनिफ्राय बेखौ डाइरेक्ट मैखौ शिलंआव माने लांदोंमोन। ओमफ्राय बे शिलंआवबो बाहाय मोजां फाहामनो हायाखिसै। दा नर्थ गुवाहाटियावहाय दङ होननानै बुंदों। दा गतिके अननानै नोंथांमोना जा हायो बे भिडिअखौ नायबाय जेब्ला बयनोबो सहैनाय बायदि शेयार खालामनानै होदो। आरो आङो स्क्रिनावहाय पासबुक फिसाजोनि पासबुक होखादों, पासबुक नाम्बार आरो आङो किउआर क'डखौबो होनानै दोनखादों। नोंथांमोना अननानै किउआर क'डआव हरनो हागोन आरो नङाबा पासबुक एकाउन्टआवहाय डाइरेक्ट नोंथांमोना हरनो हागोन आरो जा हायो नोंथांनि थाइसे राङानो, नोंथांनि थाइनै राङानो बिथांनि जिउआव बिराद मदद होगोन। मानोना दिनै उफाय गैला, जेबो राहा गैला। बिथाङा दिनै खुनु गावनि फिसायखौ फाहामनो थाखाय जेबो राहा गैला। समरसिं नार्जारिखौ फाहामनो थाखाय बिसिया जों जेबो राहा गैला। ना उन सिगां मा दं, ना फिसालाफोर रावबो गैया। उननि फिसाजो सानैल' बेहा। अननानै आं आखाइ खबजोबनानै नोंथांमोनखौ खावलायगोन। जा हायो नोंथांमोनहा बिथांनि न'खरनि थाखाय समरसिं नार्जारिनि देहाखौ रैखाथि होनो थाखाय आरो बिसोरनि फेमिलिखौ साननानै नोंथांमोना अननानै जा हायो थाइसेनि फैसा हरदो। ओमफ्राय भिडिअखौ हायो इसेबां शेयार खालामनानै होदो। लोगोसे आं खावलायगोन बिटिआरनि एसे प्रमद बर' साराबो अननानै बे प्रमद बर' सार मोनहैनाय बायदि अननानै भिडिअखौ शेयार खालामना होदो। बे दा माने बेरामिया माने माबायाव दंहैयो, गुवाहाटियाव दङ। बे बिथाङा जाहैबाय मा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव थानानि सिङाव थानाय माने दं थरथामारिनि समरसिं नार्जारिया। माने बिथाङा दा उकिल मोसाहारि सार जे बिटिसिनि इएम बिनि समस्तिनि गोलैयो। ओंखायनो उकिल मोसाहारि सारखौबो आं खावलायगोन अननानै इमिडियेट नोंथांनि समस्तिनि हिसाबै नोंथाङा बिनि सायाव गोख्रै माने इमिडियेट माने खौरां लाहैयो आरो बेरामिनि जेनोखि हालोदखौ खबर लाहैयो। बेखौ आं नोंथांखौ खावलायबाय। आरो लोगोसे एमएलए जिरन बसुमतारी सारखौबो आं खावलायगोन। सारा अननानै बिथांनि न'खरनि थाखाय एसे जा हायो नोंथांनि आखाइनिफ्राय हेल्प खालामनो आं खावलायबाय। सारखौबो जिरन मोसाहारि सार, लोगोसे लरेन्स इस्लारि सार आरो प्रमद बर' सार अननानै नोंथाङा बिटिआरनि चिफ जानानै जा हायो अननानै हेल्प खालामदो बिथांनि न'खरखौ। मानोना फिसानाव सानैल' फिसा हौवा गैया होनना बुंदों। बिराद खस्थ'। दिनै बिसिया दिनै समरसिं नार्जारिनि हिनजावा दिनै गाबै गाबै फोरमायनानै हरदों जे थाइसेबो दा आखाइयाव रावबो माने बिसिनाव फैसा गैथेखाला। हा हु फाननानै नायदोंमोन आरो दा फाननो दुनोबो जेबो गैखाला। एकदम जिर' जाखाबाय। गतिके बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय हेल्प नागिरबाय दा बिस्रा अननानै नोंथांमोनखौ बयखौबो आं खावलायगोन। नोंथाङाबो आंनि भिडिअखौ नायबाय हिसाबै अननानै भिडिअखौ शेयार खालामना होदो बयबो मोनहैनाय बायदि। आरो नोंथाङाबो जा हायो थाइसे थाइनै एकाउन्ट नाम्बाराव आरो नङाबा बे आं स्क्रिनाव होनाय जेनोखि स्केनार बेवहाय नोंथांमोना पे खालामहरबानो जाबाय। बियो फिसाजोनि। आरो नोंथांमोना अननानै जा हायो हेल्प खालामनो थाखाय आं आखाइ खबजोबनानै खावलायबाय। मानोना नोंथांनि थाइसे थाइनै माने फैसा हरनायानो बिथांनि थाखाय बिराद जिउआव बिराद मदद होनाय जागोन। माने बिथांनि जिउखौ बासायनाय जागोन। ओंखायनो अननानै आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरबाय। प्लिज अननानै नोंथांमोना बे बेरामिनि जेनोखि हिनजावनि गाबै गाबै बुंनायखौ अननानै नोंथांमोना अननानै जेन' नोंथांमोना मिथिनानै लादो। बेखौनो आं खावलायबाय। आरो आं जोबनायावहाय आङो बे जेनोखि बेरामि समरसिं नार्जारिनि असे बिसिया मा बाथ्रा बुंहरदों फोरमायहरदों बेखौबो आं नोंथांमोननो भिडिअखौ होनानै होनाय जासिगोन। अननानै बयबो जा हायो हेल्प खालामदो प्लिज। सिगांहाय आङो सिलिगुरियावहाय नायहोहैबाय। ओमफ्राय किडनिनि प्रब्लेम मोननानै आङो बावहाय रिपर्ट खालामबाय, मुलि जुलि लाबोबाय, जाफैबाय, जेबो जाया। ओमफ्राय बेनिफ्राय आङो बेयावबो जा थाइसे दंमोन
बेबो थाबोबाय 28,000 आङो मालायनाव लानानै थांबाय ओमफ्राय बिनिफ्राय एसे बेवहायबो फैसाफ्रा गोजानाव शिलंआव लांबा बिदि मोजां जायो होननानैहाय सासे मानसिया लेंनानै लानानै थांबाय ओमफ्राय आंबो जेराव हामो बावनो थुदो होननानै बुंनानै थांबाय थांनानै